जय खाथि गासानि जय। दा जों थ्रु थांग्रोसै आरोना लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। दिनै खाथि गासा सावगोन लोगोफोर। नै जोंहा गन थुनानै, थालिर फस्ला दानस'नानै बहायखानानै दोनबाय। बेयाव आलारि बाथि बहायनानै सावगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय रायजो नाङैनो जों गामिया ओंखारदों आरोना लोगोफोर। माने लामा लामा गामि खर'निफ्राय गामि जोबथासिम आलारि बाथि सावजोबगोन आरो लाइन लाइन फारफ्रोमथिंबो। आरो लोगोफोर, गाबोन फोरबोनि थाखाय नै गेटखौ साजायदों आरोना लोगोफोर। फटक बुखांना लायबाय माबायाव टाउनाव। जोंनि बाथासि एरियायावथ' गैखाया, टाउनाव थांनांगौ जायो। ओमफ्रायो दा थालिर गायना दोनसै, ओमफ्राय एसे एनै कालार पेपार सिथाबना गालांखानोसै। ओमफ्रायो दा सावहैनोसै आरो लोगोफोर। नै बाजैला थालिर फांनै गायदों नैबेयाव गाहाय गाहायनो, बरियानो, हायदोब हायदोबनो। ओमफ्राय नै बाजै सासे लाहाबो नै थालिर गायदों। नै बिबार माला होबावबायसो नै, बरियानो। नै लागाव दा हराव आराम जाजोबसिगोन लामाया स्रां स्रां। आरो लोगोफोर, नोंथांमोनहाबो गावबा गाव न'फोराव सावदों जानो हागौ आरो बेलेग गामिफ्राबो बेफोरबायदि लामा लामा सावदों जानो हागौ। नोंथांमोना सावदोंबा कमेन्ट हरदो एसे। ओमफ्राय नै मोनासिगोन आरोना, आं दुगैनानै दा मन्दिराव थांसै। मन्दिरावसो सामानफ्रा दं नालाय, बेफोरखौ माने राननानै होनोसै आरोना ओरैजानि ओरैजानि। ओमफ्राय सावजोबसै आरोना मानसिफोरखौ मिलायनानै, गासिबो जमा जासिगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा। ओमफ्राय न'नि मानसिफ्राबो फ्रि जानायफ्रा ओंखारलांसिगोन आरोना सावनो। बे न'आव सावखांबाथाय दा न'आव माइबारियाव सावहैग्रोजोबसिगोन न'नि मानसिफ्रा। लोगोफोर, न'आव नै आलारि बाथि लगायगासिनो दं बाथौआव। ओमफ्राय बे आंबो आलारि बाथि लगायखांबाथाय बे बाथौखौ खुलुमनानै थांसै आरोना। ओमफ्रायो खुलुमखांनानै गामिनि बे लामायाव गासिबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंनानै लांनानै लामानिखौ सावहैसै आरो। ओमफ्राय माइ बारियाव सावहैगोन आइमोना, आबामोना। ओमफ्राय बेखौ आं भिडिअ खालामस्लाबनो हानाय नंला दा। जायखिजाया सोरनिखौबा माइ बारियाव सावनाय नुदोंबा बेखौ आं भिडिअ एसे खालामनो नाजानोसै आरोना लोगोफोर। दा आङो बेखौ थाब थाब खुलुमनानै लोगोफोरखौ लिंनानै थांसै आरोना, लामा लामा सावहैनोसै। लोगोफोर, नै बाजैलाहा लामायाव आलारि बाथिखौ लगायबायानो नै, लगायखांजोबहांबायानो नै, थांनांसिगोन जोंबो थाब थाबनो। लोगोफोर, नै लामाया जोंथि माथि साजायजोब्बाय, नै आलारि बाथि लगायजोब्बाय। लगायखांजोबाखैनो, आरो दंबावो बिराद गोलाव लामा। लोगोफोर, नै माइ बिदाङा ओंखारजोब्बाय, ओमफ्राय गरफा गरनै ओंखारनांगौआ ओंखारजोबसिगोन गाबोन समफोरहालागै। नायदो नोंथांमोना, नै लागाव मोजाङै लगाय। जय खाथि गासानि। लोगोफोर, दायो जों गामि खर'निफ्राय फुरा भिडिअ खालामलांसै आरोना गामि जोबथासिम। नोंथांमोना नायलांदो। लागाव लोगो, स्टार्ट। लागाव लोगोफोर, नै बरिया। आरो लोगोफोर, बे आलारि बाथिया खैथा सावदों होनोबा गासै 500थानि बारा थांबाय आरोना लोगोफोर। 500थानि बारा थांबाय आलारि बाथि सावनाया, लगायनाया। दा नोंथांमोना नायलांबाय था, बिराद गोलावखा आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिसास खालामनाय नङा, दा भिडिअखौल' नायलांजोब बेसेबां गोलाव लगायदों। एसे सिगां। 500थानि बाराखा आरोना लोगोफोर। औ दे। 500था बायखादोंमोन, ओमफ्राय थोदेरखौ आरो लायबावदों आरोना। बे लायनायखौ बेसेबां आं बेखौ बुंनो हाला, जायखिजाया 500थानि बारा जाबाय आरोना लगायनाया। एसे स्पिडआव थांसै, गोजानथारना। नै न'आवबो लगायदों गेट आरोना थालिर दंफांनि। आरो ओरैजा लोगोफोर 200 मिटारसो दङ, ओरैजा 200 मिटारसो लगायना होबाय। ओरैजा न'खरब्रै न'खरबा दं आरोना। ओमफ्राय दा नै ओरै थांबाय थानोसै सिद्दा लामाजों गामिनिजों। नै न'आवबो थालिर दंफां गायनानै लगायजोबदों गासिबो। नायलांबायल' था नोंथांमोना लोगोफोरा। नै बिबार मा साजायबावदोंसै बिफाङाव। अबेबा अबेबा गोमोरबाय, दा गोमोरनायखौ जोङो लुना होफिनगोन, थावखौ लगायना होफिनगोन। नै बेफोराव दाबो लुबोगासिनो दंखायो जानो हागौ सोरबा सोरबा। एसे फासैलाय खोमायाखौ लाना एसे गोजानाव ला, सिगाङाव लाब्रा एसे हमनायखौ अ। नुदोंब्रा। लोगोआ जोंना गावनि खोमाखौ नुजानो गिदोंलै, आं खोमा जिङाव हमदोंना। बाइकखौ एसे देखायनो र', नै ग्लेमारसो लोगोफोर। नै न'आवबो बिराद बरिया साजायदों नुवाखै लोगोफोर? नोंथांमोन गामियावबो अबेबा अबेबा गामियाव बिदि सावदों जानो हागौ। जों गामियाव सावदों आरोना देग्लाय फार्स्ट टाइम आरोना खाथि गासायाव बिदि सावनाया। बेलेग गामिफ्रा सावबाय थाखायो जोंनि बे ढेकियाजुलि एरियायाव। जोंनि ढेकियाजुलि एरियायावल' नङा, सरि बावगारदों, सब एरियायावनो आरोना लोगोफोर। जोंना ढेकियाजुलि एरिया गोलैयो आरोना लोगोफोर। गामिया सुदेमफुरि। ओइलाय लगायग्राफ्रा, जै कार्तिक गासानि जै। गिदिं खनलायबावबायसो लोगोफोर, जोबाबो जोबा दाबो 500थानि बारा लगायनाय हिसाब, देन्जार गोलाव जाखागोन ना। डाइरेक्ट आदा। औ डाइरेक्ट तिरित तिरित। नैबे बाथौ थानसालि लोगोफोर, बाथौ थानसालियावबो मानसिफोर ज' दं दा, बिसोर चेक खालामहैगोन थावखौ। जै काति गासानि जै। दा जों थ्रु थांग्रोसै आरोना लोगोफोर, दा बे बिसोर लोगोफोर थानायाव जों फैफिनगोन। दासो गेजेर नांदों लोगोफोर, गोजान दंबावसो लामाया। 500थानि बारा सावनाय ना लोगोफोर आलारि बाथिखौ। दलं मोनबाय, दलं। दलं दलं, गामिनि दालां बियो लोगोफोर, गामिनि दालां ना। सर्ट होनो मोना, मुलि होनानै जानो मोना, जेजों सारनानै जानो मोनगोन। सोरबा मुलि होनानै आरो एबा कारेन्ट सर्ट होनानै जायोबा बेफोरखौ फाइन लानाय जागोन आरो ना, गामिनियानो जा बेलेग गामियानो जा। मानखो मानखो। मानखो मानखो। आंनि गोजा जामाबा खोनागोनलै दा। मोजांसो खोनादोंब्रा आवाजखौ, जाबाबा खोनायाखै। दासो जोबनायनि लामायाव फैहांदों लोगोफोर, दंबावोसो 300 मिटारसो गोजान दंबावो होनबाबो। लोगोफोर, मोनसेबो स्किप खालामखायाखै, फुरा 500थानि बाराखा आरोना लोगोफोर आलारि बाथि लगायनाया। नोंथांमोना बिसास खालामबाय दा लोगोफोर, बेसे गोलाव खालामखो? 4 मिनिट भिडिअ जाखाबाय फार्स्ट स्टार्टनिफ्राय दासिम। जोबसिगोन र', बारा गोजान गैला। मानखोनायाव जोब्बाय। जोब्बाय नैबे मानखोनायाव, जोंनि गामियाव बेयावनो जोब्बाय आरोना। नैबेनिफ्राय दावगाफुर गोलैलांसिगोन आरो, दावगाफुरनिफ्राय ओमफ्राय ओरै माबा गोलैलांसिगोन आरो। होनबाबो ससे सालायना देखायबावनोसै, बेलेग गामिफ्रा सावगोना सावाखै देखायनि र' लोगोफोर। दावगाफुर गामिया ओमफ्राय बाथायसि सहैसिन आरो, दावगाफुरनिफ्राय ओरै सा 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 अ खोला दावखोबा नै बेलेग गामियावबो सावदों लोगोफोर, ओरैलाय सावदों लोगोफोर। खाथि गासानि फुजायाव बावनानै आग्लायनाय प्रसादखौ जानोसै नै लोगोफोर, फुजानो बावखांबाय आरो, ओमफ्राय दा जों मानसिया जानोसै, नङा होनबा लोगोफोर? ओइ र' बुजादां अ माबा लोगोफोर, दिनैनि खाथि गासायाव गामिनि लामायाव आलारि बाथि लगायनायखौ माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो, आरो लोगोसे लाइक खालामदो आरो हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामना होदो ना लोगोफोर। जे खाथि गासानि आलारि बाथि सावनाया बे भिडिअआ बेखिनियावनोसै आरोना, बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनसिगोन।